खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ उमरांस' खनि जाथाय। बिजिरसालि SIT नायबिजिरनायनि फोसावनाय। खहा जानांनाय नखरफोरनो 10 लाख रां अनसुंथाइ। आसाम सोरखारा उमरांस' खैला खनि दुखुनांथाव जाथायनि सायाव न्यायारि नायबिजिरनाय आरो SIT नायबिजिरनायनि बिथोन होदों। आसाम सोरखारा उमरांस'आव खैला खनिनि जाथायनि सायाव न्यायारि नायबिजिरनाय आरो मोनसे जुनिया नायबिजिरग्रा हानजा SIT नायबिजिरनो फोसावदों। 6 जानुवारियाव जानाय बे जाथायनि जाहोनाव 4 मावसाफोरा जिउ गोमादोंमोन आरो गुबुन 7 सुबुंफोरा दैबाना जानाय खनिनि सिङाव थाबथाना थानांदोंमोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया मैया केबिनेट जथुमनि उनाव खौरां बिजोंखौ बिबुंथि होदों। बिथाङा फोरमायदोंमोन दि रैखाथि हाबाफारिया सोलिगासिनो दं, नाथाय आद्रा थानाय मावसाफोरनि थांना थानायनि खाबुआ दा जोबोद बाङाइ। गिबि मन्थ्रिया गासै 9 खहा जानांनाय नखरफोरनो 10 लाख रांनि अनसुंथाइ होनो फोसावो। मोनसे गेदेर थिरांथायाव सोरखारा ओनसोलाव गासै 220 रोखोमसे रेड हल खैला खनिफोरखौ बन्द खालामनोबो बिथोन होदों। गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि इजर' आरो गुबुन एजेन्सिफोरनि हेफाजाबजों बे खनिफोरखौ माब्ला गिबि खेब बेखेवनाय जादोंमोन बेखौ थि खालामनो थाखाय ग्रहसा मेपिं बिरोंदामिननि बाहायनाय जागोन। बिजिरगिरि आजिरा मोन्नाय अनिमा हाजरिकाया न्यायारि नायबिजिरनायखौ दैदेनगोन आरो दानथामनि गेजेराव मोनसे रिपर्ट गनायथि आसा दं। जास्टिस हाजरिका कमिटिआबो जाथायनि सायाव SITनि दायगोनां नायबिजिरनायखौ नायगोन। खाजोना आरो अलखद सामलाय बिफानखौ इयुनाव रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय मिरुआरि खनि बिथांखि आरो डिजाइन फसंथाननि हेफाजाबाव बे खनिफोरखौ आबुं खालामनो बिथांखि बानायनो बिबान होनाय जादों। नैथि खौराङाव दङ सा-सानजानि 3 फरायसाफोरा IMDनि हायुङारि बोथोर बिगियान अलिम्पियाडआव साबसिन। सा-सानजानि फरायसाफोरा नेशनेल मेथ अलिम्पियाडआव जोंखाङो। गाहाय मन्थ्रिजों मान होजानाय सा-सानजानि थाखाय मोनसे गोग्गाथाव बुब्लि लाबोदों। बे ओनसोलनि 3 आखा-फाखा फरायसाफोरा भारतारि बोथोर बिगियान बिफानजों 150थि गायसननाय सान फालिथायनि बाहागो महरै खुंजानाय मानगोनां हायुङारि बोथोर बिगियान अलिम्पियाड मेथ अलिम्पियाडआव गोजौ मासि आवग्रिनानै जारिमिन सोरजिदों। जाफुंसारग्राफोरा जाबाय सेन्ट बिबेकानन्द इंलिश एकाडेमि, मालिगावनि तन्मय काश्यप, जाय 8थि थाखोआव 2थि मासि आवग्रिनो हादोंमोन। बिबेकानन्द मिरु बिद्यालय, निरजुलिनि दिशान्त बेजबरुवा, जाय 9थि थाखोआव 3थि मासि मोननो हादोंमोन। दिल्ली पाब्लिक स्कुल, डिमापुरनि सम्राट दास, जाय 11थि थाखोआव 3थि मासि मोननो हादोंमोन। फरायसाफोरखौ भारत मण्डपमआव खुंजानाय मोनसे गिदिर हाबाफारियाव मान बावनाय जादोंमोन, जेराव भारतनि गाहाय मन्थ्रिया गावनो बिथांमोनखौ नोगोद रां बान्था आरो गोसोखां खाम्फाजों मान बावदोंमोन। बे जाफुंसारनाया बैसोर लाइमोन गोसोनि सोलोंथायारि रोंग'थिखौल' दिन्थियाखै, नाथाय बिगियान आरो बोथोर बिगियाननि बिथिङाव सा-सानजानि बांलांनाय बिहोमाखौबो दिन्थियो। बिथांमोननि मोनफुंनायफोरा हादोरनाङैनो, गुबैयै सा-सानजायाव फरायसाफोरनि थाखाय मोनसे थुलुंगा। थामथि खौराङाव दङ दिनै कक्राझाराव जागोन आसाम बिधान सभानि बाजेट जथुम। कक्राझाराव खुंजानो गोनां जारिमिनारि आसाम आयेन आफादनि बाजेट जथुम कक्राझारआ जारिमिन सोरजिनो थियारि, मानोना बेयो गिबि खेबनि थाखाय आसाम आयेन आफादनि बाजेट जथुमखौ खुङो। सानसेनि जथुम्माया 17 फेब्रुआरियाव जागोन आरो बेयो BTR राजथावनि कक्राझारनि BTC-LA न'ब्लाङाव जागोन। बे जारिमिनारि जाथायनि थियारियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों लोगोसे BTC आयेन आफादनि न'खौ नायगिदिंदोंमोन। बे दावबायनायनि थांखिया जथुम्माखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय गासैबो लाहार-फाहार खालामनायखौ थि खालामनाय। BTC कनफारेन्स हलआव मोनसे नायफामफिननाय मेलबो खुंनाय जादोंमोन। बे मेलाव BTCनि गाहाय प्रमद बर', BTC बिधान सभानि बुंथिगिरि खाथिराम बर', मावफुं सोद्रोमा, गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो पुलिस मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन, जाहाथे साखा-फारा जानायखौ थि खालामनो हायो। बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया लाहार-फाहारजों गोजोननाय फोरमायदों आरो बे जथुमनि गोनांथिखौ नोजोर होदों।
बिथाङा मुंख'दोंमोन दि सावरायनाया आसामनि 6थि फारिलाइ गौथुमजों सोमोन्दो थानाय गाहाय आयदाफोराव गोसो होगोन। बे जारिमिनारि आगानआ क'क्राझार आरो बिटिआर ओनसोलनि थाखाय मोनसे गोनांथार माइल खुन्थिया, जाय आसामनि दारासुजु दाथायाव बेनि बांलांनाय गोनांथिखौ दिन्थियो। ब्रैथि खौराङाव दङ श्रीभूमि पुलिसआ ड्राग्सनि बेरेखा गेदेर गाग्लोबनायाव 156.84 कौटि रांनि ड्राग्सखौ फोजोबस्रांदों। श्रीभूमि पुलिसआ 156.84 कौटि रांनि ड्राग्सफोरखौ फोजोबस्रांदों जारिमिनारि अपारेशनाव। मैया ड्राग्सनि हेंथायै दावहायाव मोनसे गिदिर देरहानाय मोननो हादों, मानोना श्रीभूमि पुलिसनि फेग्रा मुवाफोरा आसामनि श्रीभूमिनि खाथिनि शरीफनगर ओनसोलाव 150.84 कौटि रांनि फोजोबस्रांदोंमोन। थांनाय माखासे दानफोराव जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय जब्द खालामजानाय बे ड्राग्सफोरखौ गागि मावख'गिरिफोरनि नुजाथिनायाव फोजोबस्रांनाय जादोंमोन। खोला रेन्जनि डिआइजि कनकज्योति सइकिया, पुलिस सामलायगिरि पार्थ प्रतिम दास आरो जिल्ला कमिशनारजों लोगोसे। बे हाबाफारिनि समाव डिआइजि सइकिया आरो एसपि दासआ श्रीभूमि पुलिसनि नारा-नाथा नाजानायखौ बाख्नायदोंमोन। बेखौ नोजोर होनानै दि बावैसो सिगां सा 196 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनाय जादों आरो जेलाव सोनाय जादों। बिथांमोनहा फोथायनाय फोरमायदोंमोन दि नाजाबाय थानाया जिल्लायाव फेग्रा मुवाजों सोमोन्दो गोनां दायफोरखौ फोजोबस्रांनो हागौ। फोजोबस्रांनाय मुलिफोरनि गुदि खिथाफोरा जादों हेर'इन 14 केजि, याबा टेब्लेट 15 लाख, गान्जा 6 कौटि 15 लाख केजि, फेन्सिडिल कफ सिराप 2.83 लाख बथलफोर, गुबुन फेग्रा केप्सुल आरो टेब्लेटफोर 51,000। एसपि पार्थ प्रतिम दास, जाय 2022 मायथाइनि जोबनायाव बिबान लादोंमोन, जिल्लानि ड्राग्स बेरेखा अपारेशनफोरखौ दैदेनगासिनो दं। बिथांनि दैदेननायाव थांनाय बोसोरावनो 222 कौटिसो रांनि होबथाजानाय मुवाफोरखौ फोजोबस्रांनाय जादोंमोन। बे माइल खुन्थियाया श्रीभूमिखौ फेग्रा मुवानिफ्राय उदां खालामनो सोलिबाय थानाय नाजानायखौ दिन्थियो। बाथि खौराङाव दङ फालांगियारि हाबाफारिखौ जौगाहोनो थाखाय आसाम केबिनेटजों 22,000 कौटि गनायथि होदों। आसाम केबिनेटआ बृहस्पतिबार 16 जानुवारि खालि मुख्यमन्त्री महिला उद्यमिता आसनि (MUA) आरो गिबि मन्थ्रिनि आत्मनिर्भर आसनि बायदि गाहाय हाबाफारिफोरखौ मावफुंनो थाखाय 22,000 कौटि रांनि गनायथि होदों। MUA खौ मावफुंनो थाखाय बोसोनखान्थिफोराबो केबिनेटनि गनायथि मोनबाय। बे बिथांखिनि थांखिया आइजो फालांगियारिफोरखौ गोहो होनाय आरो गासै रायजोआव रांखान्थियारि उदांस्रिखौ लाखिनाय। बेनि अनगायैबो बेगर पुन्जिनि फोरबोआरि राननाया एप्रिल 2025 मायथाइयाव जागायजेनगोन। द'थि खौराङाव दङ आसाम केबिनेटआ बिटिआर जौगाखां बिथांखिफोरनि थाखाय 401.50 कौटि रांखौ गनायथि होदों। आसाम केबिनेटआ बिटिआर ओनसोलाव जौगाथाय आरो बिथायारि सानज'थायखौ बांहोनो थाखाय मोनसे गेदेर आगान लादों। बृहस्पतिबार 16 जानुवारि खालि केबिनेटआ जर'खा थांखियारि मावथांखि जौगाथाय (SOPDG) रांनि सिङाव 401.50 कौटि रां हगारनो गनायथि होयो। बे मख'जाथाव बिबांखौ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) ओनसोलाव गुबुन गुबुन जौगालु मावथांखिफोरनि थाखाय बाहायनाय जागोन। बे थिरांथानि थांखिया गाहाय सेक्टरफोराव ओनसोलनि सोलिबाय थानाय जौगानाय आरो दावगानायखौ रोखा खालामनाय। गुबुन मोनसे गेदेर फोसावनायाव केबिनेटआ रांखान्थियारि बोसोर 2024 निफ्राय 25 नि थाखाय 22,000 कौटि रां गनायथि होदों। बे पुन्जिखौ गोबां गुबुन सोमोन्दो गोनां हाबाफारिफोरजों लोगोसे गिबि मन्थ्रि महिला उद्यमिता आसनि (MUA) आरो गिबि मन्थ्रिनि आत्मनिर्भर आसनि बायदि गोनांथार बिथांखिफोरखौ मावफुंनायाव बाहायनाय जागोन। बेफोर हाबाफारिफोरनि थांखिया आसामाव आइजोफोरखौ गोहो होनाय आरो गावखौ सोनारनायखौ बांहोनाय। बेनि अनगायैबो केबिनेटआ अंगनवाड़ी मिरु सामलाय आफादफोर दानो थाखाय गोदान नेमखान्थिफोरखौबो गनायथि होदों। बे कमिटिफोरा अंगनवाड़ी मिरुफोरखौ मोजाङै मावफुंनायाव मदद होगोन, जाय गथ'फोरनि जौगानाय आरो पुष्टियाव गोनांथार बिफाव लायो। स्निथि खौराङाव दङ MP दिलीप सइकियाखौ बिजेपि आसामनि रायजोआरि आफादगिरि थिसनदों। मोनसे मख'जाथाव राजखान्थियारि जौगानायाव MP दिलीप सइकियाखौ बिजेपि आसाम दालायनि गोदान आफादगिरि महरै थिसननाय जादों। सइकिया, जाय दरं उदालगुरि लक सभा बियाबनि थान्दैथि खालामो, रङियानि MLA भबेश कलितानिफ्राय मासिखौ सामलायो।
जाय जुन 2021 मायथाइनिफ्राय बे मासिखौ सामलायबोदोंमोन। बेनि सिगां मैया आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया फोसावनायनि इसारा होदोंमोन आरो बुंदोंमोन दि गोदान रायजो बिजेपिनि आफादगिरिनि मुंखौ बृहस्पतिबारनि बेलासिसिम फोसावनाय जागोन। बिथाङा बेखौबो रोखा खालामदोंमोन दि थिसनजानाय सुबुङा फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव बाहागो लानाय नङा। मुं सायख'नाय खान्थिया मोनाबिलिनि 7 रिंगायाव जोबदोंमोन, जेराव सयखियाया गागि दैदेनगिरिफोर आरो गुबुन बिजाथिफोरजों सावरायनायनि उनाव बयनिबो गोरोबलायनाय सायख'नाय महरै नुजाथिदोंमोन। सोलायनायनि गाहाय सुबुंफोरनि गेजेराव बिजेपिनि रायजो बिबानगिरि हरीश द्विवेदी, मिरुआरि दैदेनगिरि संबित पात्रा, सुनील बंसल आरो मिरु मन्त्रि गजेन्द्र सिंह शेखावत दंमोन, जाय मिरुआरि नोजोरगिरि महरै खामानि मावदोंमोन। बे थिसनथाया पार्टीनि थाखाय मोनसे गोनांथार बुब्लि, मानोना बेयो आसामाव इयुननि राजखान्थियारि जेंनाफोरनि थाखाय साखाफारा जागासिनो दं। 8थि खौरांआव दङ कंग्रेसनि बुंथिगिरि प्रबिन बर'आ 15 दानाव कंग्रेस नागारनानै फिन बिपिएफआव हाबदों। 15 दानावनो कंग्रेस दोलोनि फारसे गोसो बोनो हानायखौ सिफायनानै रायजो कंग्रेसनि बुंथिगिरि प्रबिन बर'आ फिन बड'लेण्ड पिपल्स पार्टी बिपिएफआव हाबफिनबाय। प्रबिन बर'जों लोगोसे कंग्रेस दैदेनगिरि आरो युवा मोर्चानि बुंथिगिरि श्रीमन्त शंकर संघनि बुंथिगिरि दिपज्योति सहरियायाबो बिपिएफआव मैया हाबदों। मैया चिरां जिल्लानि सामथाइबारियाव थानाय बाथौ खेराइ रिजर्टआव बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारीया बिपिएफ दोलोनि नुजाथिनायाव सानै कंग्रेस दैदेनगिरिया नेमखान्थि बायदियै बिपिएफ दोलोआव हाबो। गावनि हाबनायनि जोबनायाव खौरां बिजोंनि सिगाङाव प्रबिन बर'आ बुङो, आं गोलाव 13 बोसोरसिम बिपिएफ दोलोनि नेहाथारि महरै खामानि मावबोदों। उनाव एसे गोरोन्थि बुजिलायनायनि जाहोनाव आं बिपिएफ दोलोखौ नागारनानै कंग्रेस दोलोआव हाबहैदोंमोन। थांनाय 15 दान कंग्रेस दोलोआव हाबनायनि उनाव बिटिआर ओनसोलाव खामानि मावनो थांनायनि उनाव आं हमदांनो हाबाय दि बिटिआरआव गुबुन दोलोनि सोरखार दंब्लाबो नाथाय सुबुंफोरा गावसोरनि खामानिजों गोजोननाय मोनाखै। फैबाय थानाय समाव बिटिआरनि सुबुंफोरा हाग्रामा महिलारीया दैदेननाय बिपिएफ दोलोखौ दानि सोरखारनि बेरेखायै नागिरगासिनो दं। मानोना हाग्रामा महिलारीनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ बिटिआरनि गुबुन गुबुन हारि माहारिनि मोनसे सरासनस्रा राजखान्थि दोलो। बिपिएफआ आसामनि बयनिख्रुइबो गोख्रोंसिन ओनसोलारि दोलोफोरनि गेजेराव मोनसे, जायनि थाखाय बिथाङा फिन बिपिएफ दोलोआव हाबफिनबाय होनना बिथाङा बुंथिदों। गुबुन फारसे फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव प्रबिन बर'आ बिपिएफ दोलोआव गोबां गोहोम खोख्लैगोन होनना खौरांगिरिफोरा सोंथि खालामनायाव बिथाङा बुङो दि बिथांनि दोलोनि खामानिया थि खालामगोन दि बिथांजों लोगो जानाया दोलोनि सायाव मा गोहोम खोख्लैगोन। बेनि गेजेरावनो मोनसे खौरां मेलाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारीया बुंदों दि प्रबिन बर'आ जोंनि दोलोनि सासे सुबुंमोन, नाथाय माखासे गोरोन्थि बुजिलायनायनि जाहोनाव बिथाङा जोंनि दोलोखौ नागारनानै कंग्रेस दोलोआव हाबहैदोंमोन। दायो बियो जोंनि हान्जायाव फैफिनबाय। दा जों ज' जानानै बिटिसिनि गासैबो हारि माहारिनि थाखाय बिपिएफनि थाखाय खामानि मावलांबाय थागोन होनना बिथाङा बुंदों। दोलोनि फ्ल'रआव सिगांनिफ्रायनो सावरायजागासिनो दं दि फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव बिपिएफआ गोहोआव फैयोब्ला बिटिसिनि बेकार लाइमोनफोरनि जौगानायाव 100 कौटि रां आरो निखावरि हांखोनि गाहायाव थानाय सुबुंफोरनि थाखाय बोसोराव 50 कौटि रां बाहायगोन। बिपिएफ दोलोनि मिरु 6थि 3 बोसोरारि जथुम आरो मिरु मावफुं सोद्रोमाया 20 आरो 21 जानुवारियाव चिरां जिल्लानि बेंटलाव खुंफुंजानो गोनांमोन। नाथाय 21 जानुवारियाव जेब्ला आख्रासुनिफ्राय आसाम बन्द होनाय जादोंमोन, अब्ला बेखौ फोसावनो गोनां जादोंमोन दि जोंनि दोलोनि मिरु 3 बोसोरारि जथुम्माखौ 20 आरो 21 जानुवारिनि सोलाय 19 आरो 20 जानुवारियाव खुंनाय जागोन। बे जथुम्मायाव बिटिसिनि बिसायख'थिनि सायाव गुवारै सावरायनाय जागोन होनना बिथाङा बिबुंथि फोरमायो। एबसु, इउपिपिएल दोलो आरो आफादफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन दोलो आरो आफादफोरनि गोबां दैदेनगिरिफोरा बिपिएफ दोलोआव हाबनो थाखाय सावरायगासिनो दं। बे हाबाफारियाव बिपिएफनि नेहाथारि महेश्वर ब्रह्म, आइजो दैदेनगिरि मालती रानी ब्रह्मजों लोगोसे दोलोनि गोबां दैदेनगिरि मावथिफोरा बाहागो लादोंमोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।